मा होनो लर्ड अफ मानि भार्सेस ट्रु लाभ True love. मानो होनबा फैसाजों गासिबो जिनिसखौ बायनो हाया मानो होनबा फैसाजों माखासे गावनि गोनांथि जिनिसफोरखौसो बायनो हायो नाथाय फेथ ओमफ्राय जिथु माने गोसो सिंनिफ्राय अननाय बे जिनिसखौ मालाबाबो बायनो हाया आरो औ औ मानोना थाखा फैसाया दानो दं दानो गैया नाथाय अननाया जुदि ट्रु लाभ जुदि दङ थैजासिम थायो आरो पारफर्म खालामदों थेंक इउ आंनि कुइसना बेनो आं मोननै नोंनो अपसन होगोन आरोखि ना ट्रु लाभ भार्सेस लर्ड अफ मानि बबेखौ प्रिफार खालामो ट्रु लाभ भार्सेस लर्ड अफ मानि बबेखौहाय जेनेबा जेनेबा थाखा फैसाखौ जेनेबा थार अननायखौ नाङो थाखा फैसा जेनेबा अनलायलायनायासो बेसो मोजां नालाय थाखा फैसाजोंथ' बयबो माबा जानो हाया नालाय आसोल गोसोआसो मोजां थानांगौ नालाय मानसिजों मानसि अनलायलायबासो सापर्ट खालामलायबासो मोजां आरो ना ट्रु लाभखौ नों बांसिन मेटार खालामो आरोखि जेनेबा साबसिन ट्रु लाभखौ नांगौ जायो औ बेफोरखौहाय आरो ना मानसिजों मानसि अनलायनानै थानाया थेंक इउ स' माच दे औ